आदा भुपेन बर'आ आंनि एकदम बिदा असे बायदि बिथाङा मैयाबो आंनो WhatsApp मेसेज हरदों बिथाङा आंनो बेस्ट विशेस हरदों बिथाङा कंग्रेचुलेसन आंनो जासि हरदों आदा भुपेन बर'आ आरो जोबोद मोजां बिदा फंबायनि जोंहा सोमोन्दो आदा भुपेन बर'जोंबो नाथाय बिथांना देहाया एसे माने बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्राय एसे बिथांनि जे सावस्रिया बांद्राय मोजां अबस्थायाव गैया इसोरा बिथांनो मोजां देहा होथों बिथांनो मोजां मोनसे बुद्धि साननाय हनाय बिथांनो होथों बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय आरो बिथांखौ आं खावलायहरबाय जाहाथे बिथाङा जेखि हान्जायाव थाया मानो हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलाङो बिथाङा मोनसे समाव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआव थानानै 34 बोसोर 34 इयार्स बिथाङा स्ट्रागल खालामबोनाय मानसि गतिके बे स्ट्रागलनि थांखिफोरखौ जेखि हान्जायाव थाया मानो बे BPFआवनो थाया मानो गुबुन हान्जायावनो थाया मानो बिथाङा जाहाथे मोजाङै हारिनि समाजनि खामानि मावलाङो मोजाङै मोजां सिबिलाङो आरो इसोरा बिथांनो मोजां देहा होथों मोजां सावस्रि हरथों जाहाथे अरायबो बिथाङा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सिबिलांनो हायो बिनि थाखाय आं आदा भुपेन बड'सानिसिम माने खावलायहरनाय थाबाय आरो इसोरनाव आङो माने आर'ज गाबहरबाय जाहाथे आदा भुपेन बड'साखौहाय मोजां देहा होथों आरो अरायबो सुबुंखौ सिबिलांनो थाखाय बिथांनो खमथा हरथों।